मावबाय मैदेर फैनायसो रायजोफोर नै नायद' जों सुबारनि खाथियावसो थाबाय मा रायजो मैदेर हैनायसो रायजोफोर नै दिरुं लाखाबाय नै दा देखायगोन नोंसोरनोबो मैदेरखौ र' थांनायबो गाखोजोबथोंसै हाग्रायाव हाबजेनबाय बाजु सारनायनि लान नायसै मैदेर बोरैबा लालायबायलायो होजेनबाय मैदेना होजेनबाय आं ओरै थांसै ओरै होजेनबाय नै हा आं बै गोरानखौसो होसोलांसै हनै हरैलै हरै अ नोंसिनिजों थाबाय नोंसिनिजों हनै हरैलै गैले माखासे आन्दायनानै थाबोबाय हाग्रायावनो आयु हनै ओरैबायदि 40टा 50टा मैदेर थाग्रा मै थाग्रा नै बेयावनो उन्दुदोंमोन नै ओरैबायदि आबाद खस्थ' माबा नस्थ' खालामनायखाय दिनै होना दंनायसै भुटानसिम नै बेयाव दुगैग्रा नै अमाबो अमालै आदा अमा मैदेरबो दुगैयो ओरै खालामबाय नै आगाना नायदो नै ओरैबायदि गिदिर नै हेल' लोगोफोरजों नागिरगासिनो दं नै दा ओरैबायदि माने गामियाव उपद्रबखान माने जों मैदेरखौ एसे भुटानाव हमना दोनहरसिगोन आरो ओरैबायदि हाग्रा बेरायबायगासिनो दं रायजो राजाफ्रा नै ओरैबायदि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बाथाबारि फरेस्ट ओनसोलाव जों दिनै मैदेरखौ एसे साहा होना दोननो नागिरदों रायजोफोर बेयावनो थायो आरो मैदेरफोर नायनो हागोन ने गिथाव बाथाव ओरैबायदि हाग्रा नायनो हागोन ने माने सिगांनि बेयाव बिराद दंफां दङमोन गिदिर दंफां दङमोन नाथाय माखासे दा बै माखासे दंफां सिखावफ्रा बेफोर दंफांफोरखौ गासैबो दानस्रांजोब्बाय आरोखि नायनो हागोन थांनानै ओरैबायदि लांदां खालामजोब्बाय आरो गावगासिनो माखासे लोगोफ्राबो आन्दायबाय बे हाग्रायावनो थायो लोगोफोर नायदो नोंथांमोना साहालै साहा नायदो नांलायबोदोंमोन माथो ओरैनो मेरला दंमोन नै
ओरैबायदि नायदो माने होगासिनो दं जों भुटानाव नै ओरैनो थांदों गासैजों 60टा 70टासो मैदेर दं आरोखि माने गामियाव दा ओरैबायदि उपद्रब माने माइ आबादफ्राव ओरैबायदि उपद्रब खालामबाय बेनिखायनो रायजो राजाफ्रानो ओंखारनानै दिनैहाय बे मैदेरखौ एसे होना दोननाय जासिगोन आरो